दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे अनलाइन आर्निं एप्सनि गेम लाना फैबाय लोगोफोर। दा नोंथांमोना सोर सोर अनलाइन गेम गेलेना आर्निं खालामनो गोसो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायना लाग्रोनाया मोजां। आं बेयाव माबोरै रिसार्च खालामो आरो माबोरै जोङो आर्निं खालामनो हायो बे भिडिअनि गेजेरजों बुंना होगोन। दा आङो बे गेमखौ अपेन खालामना दंखायो अलरेडि। नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों कालारफोर जेरै जयेन ग्रीन, जयेन भयलेट, जयेन रेड। बेयाव दङ गोथां, फान्थाव गाब ओमफ्राय गोजा। दा नोंथांमोना बे कालार हिसाबै गेलेनो हागोन। दा नोंथांमोना बे गेमखौ गेलेनो थाखाय फार्स्ट टाइमाव रिसार्च खालामना लाग्रोनांगोन। मेक्सिमाम 100 रुपिस 100 थाखा रिसार्च खालामनानै लाग्रोनांगोन नोंथाङा गेलेनो थाखाय। दा रिसार्चखौ माबोरै खालामो आङो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। दा गोबां मानसियानो रिसार्च खालामनायाव बेले बेजे पेन्डिं जाना थाजायो। दा नोंथांमोना रिसार्च खालामनायाव जेबो गिनाङा। बियो नोंथाङा रिसार्चखौ खालामब्लानो नोंथांनि वालेटआव नोंथांनि गेमनि वालेटआव रिसार्चआ हाबफैगोन। दा आं फार्स्ट टाइमावनो नोंथांमोननि सिगाङाव रिसार्च खालामना दिन्थिनोसै। दा नोंथांमोना आंनि वालेटआव नुनो मोन्दों नै दा आंनि वालेटआव 510 थाखा दङ। आङो मैया रिसार्च 300नि रिसार्च खालामदोंमोन। दा आङो मैयासो गेलेदों आंबो रिसार्च खालामनानै। दा आङो रिसार्च खालामनो थाखाय रिसार्च अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। रिसार्च अपसनाव क्लिक खालामनायनि उनाव आङो बेयाव 100 रुपिस टाइप खालामनानै होनोसै। आं दा 100 रुपिस टाइप खालामबाय। बिनि उनाव नोंथांमोना गाहायाव नुनो मोन्दों रिसार्च। नोंथाङा नैबे रिसार्च अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन। आं दा बे रिसार्च अपसनाव क्लिक खालामनानै होबाय। रिसार्च अपसनाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि श' जागोन। बेयाव होनदों इउटिआर नाम्बार होनो थिनदों। बेयाव रिसार्च खालामखाङोब्ला नोंथाङा नैबे स्टेप 2 साबमिटआव नोंथाङा इउटिआर नाम्बारखौ होनांगोन। दा आङो रिसार्च खालामनो थाखाय बिसिनि इउपिआइ नाम्बारखौ आङो कपि खालामनानै लाग्रोनोसै। आं दा इउपिआइ नाम्बारखौ कपि खालामबाय। बिनि उनाव आङो पेटिएमजों आङो सेन्ड खालामगोन, माने पेटिएमजों आङो एड खालामगोन फैसाखौ। दा आं पेटिएम एप्सखौ अपेन खालामबाय। बिनि उनाव नोंथांमोना नैबे टु बेंक एकाउन्टआव क्लिक खालामनानै होनांगोन। दा आङो नैबे टु बेंक एकाउन्टआव क्लिक खालामबाय। बिनिफ्राय इन्टार इउपिआइ आइडियाव क्लिक खालामना होनोसै। दा आङो बेयाव कपि खालामनायखौ पेस्ट खालामनानै होनोसै। दा पेस्ट खालामनानै प्रसेसआव क्लिक खालामबाय आङो। दा बेयाव नोंथांमोना गाहायाव नुनो मोन्दों पे। दा बेयाव आङो 100 थाखा टाइप खालामनानै होनोसै, माने 100 आङो एड खालामगोन नालाय। आं दा बेखौ पेआव क्लिक खालामनानै होनोसै। दा आङो पेआव क्लिक खालामनानै होनायनि उनाव आं दा बेंकखौ सेलेक्ट खालामबाय। बिनि उनाव आङो दा आंनि पिन क'डखौ होबाय। दा नायनोसै पेमेन्टआ साक्सेसफुल जागोन ना जाया, नै प्रसेस लागासिनो। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों आंनि बेंक वालेटनिफ्राय 100 थाखा दाननानै लांबाय। दा आङो हिस्ट'रियाव थांनोसै। आंनि बेंकनि हिस्ट'रियाव थांनानै आङो इउटिआर आइडिखौ आङो कपि खालामनानै होनोसै लोगोफोर। दा आङो बेक खालामनोसै बेखौ। दा बेक खालामखांनायनि उनाव नै नोंथांमोना बे गाहायाव नुनो मोन्दों आं मैया 300 एड खालामनायखौबो नैबे हिस्ट'रियाव नुनो मोन्दों। दा आङो नैबे गाहायनि इउपिआइ रिफार नं नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दोंना, आं बेखौ दा कपि खालामनानै होनोसै। दा आं बेखौ कपि खालामनानै होबाय। दा कपि खालामखांनायनि उनाव आङो डाइरेक्ट दाननोसै बेखौ। आं दा बेखौ दानबाय। दानिया आङो नैबाहाय स्टेप 2आव आङो बेखौ साबमिट खालामनानै होनोसै लोगोफोर। नोंथांमोना नै दा बे कपि खालामनायखौ साबमिट खालामनानै कनफार्मआव क्लिक खालामनानै होनोसै। कनफार्मआव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुनो मोनबाय पेमेन्ट कमप्लिट। दा आंना पेमेन्टआ कमप्लिट जाबाय लोगोफोर। आंना दहाय 510 थाखा दंमोन। दा नोंथांमोननि सिगाङाव आङो 100 थाखा एड खालामनानै देखायबाय। नैबेयाव पेमेन्ट साक्सेसफुल देखायबाय। दानिया आङो बेंकनि बे गेमनि वालेटआव थांनानै नायनोसै आंनि फैसाया एड जादोंना जायाखै। नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायनोसै आङो। दा आङो बे गेमखौ अपेन खालामफिनबाय। बिनि उनाव नैबे उइनाव क्लिक खालामबाय। नै लोगोफोर आंना सिगाङाव 510 दंमोन ना, दा आंना 610, आंना 100 थाखा एड जाबाय लोगोफोर। दानिया जोङो बेयाव माबोरै गेलेगोन, माबोरै जोङो आर्निं खालामनो हागोन, दानिया नोंथांमोना बेयाव नायदो। दा नोंथांमोना बे गेमखौ गेलेनो थाखाय नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों गोजा, गोथां, फान्थाव गाब लोगोफोर। दा नोंथांमोना बे कालाराव हमनांगोन। मेक्सिमाम खमसिन हमनायानो जाहैबाय 10 थाखानिफ्राय स्टार्ट जागोन। दा आङो जिखुनु जाया आङो नोंथांमोननि सिगाङाव एगजाम्पोल दिन्थिनो थाखाय गोजायाव 10 थाखा हमनानै नायनोसै। नै 1आव क्लिक खालामनानै आङो कनफार्मआव क्लिक खालामबाय। दा आङो मा रिजाल्ट फैगोन बेखौ बुंनो हाया। दा नोंथांमोना बे आंनि वालेटआव नुनो मोन्दों 600। दा आंना 610 थाखा दंमोन। आङो 10 थाखानि गोजायाव हमबाय लोगोफोर। नोंथांमोना नुनो मोन्दों नै दा मा रिजाल्ट फैगोन बेखौ बुंनो हाया। बियो नै नोंथांमोना बेयाव टाइम खारनायखौबो नुनो मोन्दों। दा बेयाव 3 मिनिटनि गेजेराव रिजाल्टआ फैबाय थायो। दा नोंथाङा बेयाव
आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जाय नोंथांमोना बे गेमखौ गेलेनो सानदों नोंथांमोना नोंथांनि गोसो बायदि गेलेनो नाङा। दा बेयाव गावसिनि माखासे टेलिग्रामाव ग्रुप बानायनानै दोनदों। नोंथांमोना बे टेलिग्राम ग्रुपआव जয়েन जानानै लादो आरो नोंथांमोना बेखौ टाइम मथे गेले। बे गेमखौथ' जोङो गोसोबायदि आनलिमिटेड सान हर गेलेनो हायो, नाथाय नोंथाङा बेयाव बारा टाइम लस खालामनो नाङा। गावसिनि होखानाय टाइम बायदि गेलेबानो जाबाय। दा बिसिनि टाइमानो जाहैबाय 12ता, साननि 12थायाव खनसे, ओमफ्राय मोनाबिलिनि 5थायाव खनसे, ओमफ्राय मोनानि 8थायाव खनसे। नोंथांमोना बे टाइम गावसिनि होखानाय टाइम बायदि नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ, बे अनलाइन आर्निं एप्सखौ नोंथांमोना अपेन खालामनानै नायबानो जाबाय लोगोफोर। दा बिनि टेलिग्राम लिंकखौबो आरो लोगोसे बे गेमनि लिंकखौबो आङो आंनि भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांनानै गेलेब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बेयाव बारा एड खालामनानै लानो नाङा फैसाखौ। गेलेनो थाखाय नोंथाङा 500 खमैब्लाबो, माने जोङो फैसाखौथ' मोनो थैयो नालाय, खमैब्लाबो 500 एड खालामनानै लानाया मोजां। बिनिफ्राय नोंथाङा खमावनो गेले, गावसिनि थिननाय बायदि गेलेनो नाङा। गावसोरथ' 100 रुपिस गारनो थिनो। दा नोंथांमोना 100 रुपिस गारनो थिनब्लाबो नोंथांमोना 100 गारनाङा। नोंथांमोना 10 थाखानिफ्राय स्टार्ट खालाम। जेसेबां हायो खमनिफ्राय खमसिनाव नोंथांमोना गारनो नाजा। दा जाय नोंथांमोना बे गेमखौ गेलेनो सानदों नोंथांमोना गावनि गोसो बायदि गेलेनो नाङा आरोखि। गावसिनि थिननाय बायदि गेलेबानो जाबाय। गावसोर जे रिजाल्टखौ हरो बेयाव गारबानो जाबाय। माने गावसिनि रिजाल्ट हरनायाबो एखमबा जायो एखमबा जाया, होनब्लाबो नोंथांमोना गावसिनि गारनो थिननाय बायदि गावसिनि टाइम मथे गेलेबानो जाबाय लोगोफोर। दा नै आङो रिजाल्टखौ नेथ'नोसै। दा नै रिजाल्टआ फैगासिनो। दा बेयाव मा रिजाल्ट जागोन आङो दा नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनोसै नै लोगोफोर। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आं दा बे कन्टिनिउआव होबाय। नै आंना 10 थाखा लस जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना नुनो मोनदों नै आंना दा बेयाव गोजायाव गारनायाव गोथांसो फैबाय। दानिया आङो रिक्स लानानै गेलेनोसै एसे। दा नै आङो 1 2 3 3आव माने 30 थाखा आङो डाइरेक्ट आङो गोथाङाव 30 थाखानि गारबाय लोगोफोर। दानिया आङो नायनोसै रिजाल्टखौ मा फैयो। बेबायदिनो लोगोफोर बे गेमा दसेनो थैयो दसेनो मोनो। नोंथांमोना थैनायखौ जेबो साननाङा आरो नोंथाङा एसे रिक्स लानानै गेलेबानो जाबाय। दा आङो मोनदामोन आङो डाइरेक्ट 30 थाखा गारबाय लोगोफोर। मोनगोन ना मोना दा रिजाल्टखौ नेथ'नोसै दसे। दा नै टाइमा खमायबोगासिनो दङ। काउन्ट डाउन नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। बे टाइमा खमायबोयै 0 जाब्लानो नोंथाङा रिजाल्टखौ नुनो मोनगोन। दा नेथ'नोसै मा रिजाल्ट फैयो। दा आंनाथ' 10 थाखा लस जाबाय। दानिया आङो 30 थाखा इनभेस्ट खालामदों लोगोफोर। 30 थाखा आङो गारदों। दा मा रिजाल्ट फैयो नेथ'नोसै। दा नै नोंथांमोना आरो बेयाव नुनो मोनदों। नोंथाङा माइ रेकर्डआव नायोब्ला नोंथाङा मा कालाराव मोनदों फैसा मोननायखौबो नुगोन। माखासे नोंनि गारनाय, नोंथाङा मा कालाराव फैसाखौ होदों, फैसाखौ लागायनानै दोनदों बेखौबो नुनो मोनगोन गासिबो डिटेल्सखौनो। आरो नोंथाङा मा कालाराव फैसाखौ मोनदों बेखौ नुजोबो। नोंथाङा माइ रेकर्डआव नायबानो अबाहाय थैदों अबाहाय लस जादों बेखौ नुनो मोनजोबगोन। दा आङो रिजाल्टखौ नेथ'नोसै। नै टाइमा खमायबोगासिनो। दा मा रिजाल्ट फैयो नायनोसै लोगोफोर। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव एगजामपोल दिन्थिनो थाखायसो बे गेमखौ गेलेनाय जादों। दा आंबो बेखौ आंनि गोसो बायदि गेलेया। आङो बेखौ गेलेयोब्ला आङो टेलिग्रामखौ फल' खालामो। गावसिनि ग्रुपआव जेखौ गेलेनो थिनदों आङो बेखौ फल' खालामनानैसो गेलेयो। नोंथांमोनाबो बेबायदिनो गेलेबानो जाबाय। नोंथांमोना बारा गेमखौ गेलेमोनदोंना गावनि गोसो बायदि गारलाबायनो नाङा। दा आङो कन्टिनिउआव क्लिक खालामनोसै। आंनि रिजाल्टआ मा फैखो बेखौ नायनोसै आङो। दा नैबे कन्टिनिउआव होनानै होनोसै लोगोफोर। अके लोगोफोर, नै आंना गारनाया आंना लाब जाबाय नै लोगोफोर। दा गोथाङानो फैबावबाय। आङो दा गोथाङाव 30 थाखा गारदोंमोन नालाय। दा नोंथांमोना नै बेहाय माइ रेकर्डआव नुनो मोनदों 57 प्लास जाफैबाय आंना नै। दा 30 थाखा गारनायाव आङो 57 प्लास जाबाय लाबजों आसोलजों। दा आंनि वालेटआव दङ 627 लोगोफोर। दा नोंथांमोना नुनो मोनदों दसेनो मोनो दसेनो थैयो। आं सिगाङाव लस जादोंमोन। दा आंना लाब जाबाय नै लोगोफोर। दा नोंथाङा बेबायदिनो गेलेलांबाय थाबानो जाबाय गेमखौ। आरो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो, गेमखौ गेलेयोब्ला गावसिनाव टेलिग्राम आइडि होनाय दङ। नै दा आं टेलिग्राम आइडिखौ नोंथांमोननि सिगाङाव अपेन खालामनानै दिन्थिनो। दा आङो बे टेलिग्राम आइडियाव गावसिनि ग्रुपआव अलरेडि जয়েन जाखानाय, गावसिनि टेलिग्राम आइडिनि ग्रुपआव डायमन्ड प्लेयार, बे ग्रुपनि नामानो जाहैबाय डायमन्ड प्लेयार। दा नोंथाङा जয়েन जानोब्ला नोंथाङा बेयाव सार्च खालामबानो जाबाय डायमन्ड प्लेयार नै लोगोफोर। अट'मेटिक श' जाखागोन। नोंथाङा बेयाव
क्लिक खालामनानै जयेनाव क्लिक खालामबानो जाबाय लोगोफोर। नै डायमन्ड प्लेयार बेबायदि सार्च खालामबानो नुजाफैखायो। दा नोंथांमोना जाय बे गेमखौ गेलेनो गोसो जादों बेयाव जयेन जानानै लाग्रोबानो जाबाय। दा आंबो बेयाव जयेन जानानै दङ। आङो मैयानिफ्राय जयेन जादों। दा नोंथांमोनाबो जाय गेलेनो बेबायदिनो गावसिनि ग्रुपआव जयेन जानानै गेलेबानो जाबाय। बारा बेखौथ' जोङो गेमखौ बेखौ आनलिमिटेड गेलेनो मोनो, होनब्लाबो गावसिनि थिननाय बायदि गेले, गावसिनि टाइम मथे गेले, होनबाना नोंथांखौ लस जानायनिफ्राय बासायगोन लोगोफोर। दा आंबो गावसिनि टाइम मथेसो गेलेयो। दा जाय नोंथांमोना आंखौ अनलाइन आर्निं एप्सनि भिडिअ लानानै फैनो थिनदोंमोन, आङो दिनै बे भिडिअखौनो लानानै फैबाय लोगोफोर। दा आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला। जाय नोंथांमोना अनलाइन आर्निं एप्सखौ गेलेनो गोसो दङ, नोंथांमोना थांनानै गेलेनो हागोन। आङो बिनि गेमनि लिंकखौबो आरो लोगोसे गावसिनि टेलिग्राम ग्रुपखौबो आङो बे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननैखौबो होनानै दोनखादों। नोंथांमोना थांनानै गेलेनो हागोन। दा जाय नोंथांमोना गेलेनो सानदों गेलेबानो जाबाय, आरो जाय नोंथांमोना गेलेनो गोसो गैया गेलेनो नाङा। बेयाव आङो रावखौबो फर्स खालामाखै आरो रावखौबो गेलेथारनोबो थिनाखै लोगोफोर। बेयो नोंनि सायाव। नोंथाङा जुदि गेलेनो गोसोबा गेले, गेलेनो गोसो गैयाब्ला नोंथाङा गेलेनो नाङा। बाय बाय।